Once I'll inform you beforehand only so that you can take the. बोला है तो पहले सबसे पहले वही तो करवाया है। अभी यहाँ पे बस सर्विस नहीं है, उसके लिए मैं बात कर रही हूँ। पहली बार भी जब जल गया था उसी टाइम पे भी 2-3 बार जगह देखा था फायर स्टेशन पे, तो वो एक बहाना हो गया। ठीक है, अभी फिर से यहाँ पे हो गया तो ये भी बहाना ही होगा। बहाना कुछ तो हम नहीं है। किसको भरोसा कर सकते हैं? बहाना कुछ नहीं है, आप मुझे मेरे ऊपर भरोसा करें। Where is the land allotted for the fire station? एक बार देखो। अच्छा, तहसील के पास वो जो कम्युनिटी हॉल के बगल वाला जो that is the good location. Temporarily they can occupy our facility. Building that can be just renovated and then like for a temporary that can start. It's not only about that. Now you need to have the water. DM busuk kang nagbo ni transfer room thamono ekbar আপনার বই দেই ওখানে গেল আমরা কারে কোশ্চেন না লাগলা আমরা ডিএম फाइमानि सेम मिया हर जे गथनां माहाय मिया हरनि प्राय बाजार खामनसे सारा नयता अमाहायरको चिनि बाजार खामका खामनि परेव अरनि लोकेल बररक जे सुबा माने हरनो बुथाना नायका हायपनो जों बुथारि मालिया कारण हर एमनखे बारि हुइ थांका आबो बररक बुथा आ हरनो मथांनो कुनो फान कुलगि मालिया आबो हाने बागै जों फायर ब्रिगेड फुन खायमानि प्राय 2 घन्टा हायनांखा कारण चिनि गाना बाजार गानाव ताकारजला बाजार गानाव फायर स्टेशन ग्रिनि बागै चिनि एकदम गोपाल हामिया बाजार जत दुकान खामानि परेवसे हर बुथानाय गारि सपायका हाने बागै ओ एलाकानि बररक आगिनि सिमिपानो चिनि कायसा डिमान्ड दंमाने जों अनेक बार जों कागज बरखा मिनिस्टारनि थानि डीएम एसडीएम ताय गोबांमानि थानि अधिकारनि थानियाव जों कागज डिमान्ड माने हायपानो बरक सिनो डिमान्ड ओके जुखायतनखा इंगा मिया हाय जरो अंका जों एलाका बासि जतनो बासा होइनाय दुइटा फाइटार गारि फाइटानियाव जों कायसा गारिनो जों कासुइना राखा ओ गारिनो जों सिनि दाबि पुरनो यासा जों तिनिबो याकारिया मिया जोंनो एसडीएम कग्रखा हायपानो जों एसडीएम कगै जों खुसिया दिनि सेम आबाहायनो डीएम सिनि सिबाय जला डीएम फाइनाय आकंनो कक साफायका एक मास जरार दिनो आबाहाय एक मास एक दिन मास गोबां मा बरक फाइनाय जोंनो कग्रखा हायपानो जों आबानो जों ताय पुचु साइमिया कारण जों अनेक बार जों थकि जाखा ताबुक सिनि अरनि एलाका बासि जों जतनो समाय चालायजाक जों अर फायर स्टेशन यासा जों गारिनो याकारिया अबनि सिनि डिमान्ड ताय सुदो अबसिमिया अर जे जारा दुकान रै दंने रक सिनि बररक बेलाय बिग्रा कस्त मस्त खायने कठिन जरव कोविड 19 नि जरव सामुं हुमुं माया जरव रां पैसा करि जरव कस्त खायने प्राइवेट संस्थानि लोन नावै से बरक दुकान रो इंगा आबाहाय बररकनि तिनि दुकान खामै थाका इंगा बरक बाहायके बा रिं सुनाय बाहायके बंनि बोसाबतैनो सारनाय बंनि नुखुंनो बाहायके बरक चलिनाय आबो तिनि चिनि बसकांगो गोबां मा कक सुंमुं आबन बागैन चिनि तिनिनि दाबि क्राक जे दुकान खामजांनाय बरंनो बरक तो ताबो दुकान नन कुनो लामा गरै दुकान पुरा खामै थांगा बरंनो सरकारि भाबे साहाय्य रोना नोंथों जों आबो नायो एसडीएम भाबे सुदो साहाय्य मावबाय सिमिया बरंनो एकटा मासो 7,000 हाय कबा 10,000 आबाके नर्मेली बरंनि इच फेमिली जारा खामजांनाय बं नुखुंनो रोनानै बागै सिनि अ दाबिबो दङ कासा इंगा ताइतेबो नायो अ जागाव सिनि गोबां मा दाबि दङने अर ताकारजला हस्पिटालनि कगनो साना थांकेबो तेबो फायो हस्पिटाल बुहुरो अर चेंजाखाबो जों साइमिया अनेक बालुक जा अ हस्पिटाल बागै जों अनेक बार खरांथि साका अनेक बार जों हेल्थ डाइरेक्टर थांका हायपनो बेबागनो जोंनो बान्दिनाय मांसे हानि बागै अ जागा बाहायनो जों गोबां मा मेमोरेन्डाम रजाक बरक ताबो पर्यन्त सिनि ताकारजला साब डिभिजन हस्पिटाल खायनानै कक ताबो पर्यन्त क्लाइरिया अर खुद तंगै थानाय गोसाम हेल्थ मिनिस्टार बरम गनां सुदिराय बर्मन बर फाइने कग्रिक लां थांजाक ताकारजला हस्पिटाल न साब डिभिजन हस्पिटाल खायजांनाय हे हायपन आबन परे जोंताम नुखा पेपर नुखा जम्पुइ जलासे साब डिभिजन हस्पिटाल नाय हिनाय टेन्डार कल रमान जों नुखा आबनो जों थाङैने जों मथागै बरखा ठीक महायनो अ जागावबो हायनो फायर स्टेशनबो अनेक किछु नीति बासक खाय दङ अर वाइसारनाय हाइ वाइसारनाय हिनाय जागा सिमि सिनायो जोंना बा बान्दि क्लाङो
아바이게 망 승나 따따릭랑 하네바이 승 아석다이 반디장네 버럭 야어러니 버럭 승 부치가 턱억장망 승 따북 깨버너 보이또 짜나니 아마이 지니 부카와 파이말리야 디니 파이냐 낭나 어러니 মন্ত্রী বখরক ফাইনাই তিনি অর গোबां জায়গা সরকারি ভাবে এলট খাইজাক ফায়ার স্টেশনनि बागै अ জায়গাবো দং হंगांका तानि बागै तामु प्रब्लेम साबो बुसुङै बासा जोंहाबो सायमानामो दङो आरो अर तमुनु सरकारि भाबे जागा दङ थानानै बसकांगो चिनि दैमा दङ दैनि बागै कुनु प्रब्लेम करे अ जायगायाव बरंनि फायार स्टेशन खायनो कुनु अबजेक्शन फाया ताई डिपार्टमेंट दंबाय कुनु प्रब्लेम गैया हानि बागै जोंनायो अरनि बरर दुकान नायरो अर फायार स्टेशन जग्रिंखौ बर बाहायके बंनि इन्सुरेन्स कभारेज नाबा एसेट इन्सुरेन्स नानि बागै अर फायार स्टेशन नांगो हायबना अर फायार स्टेशन क्रिनि बागै सिनि अरनि बरर कस्त खायनो जों बेबसा खायमाने आबो हायनो चिनि हरबाय खामै दियो कसक थाङो हानि बागै जों अबनि सेकेन्ड मुक्ति मानानि बागै जों जतनो दिनै पालखो खरंथि सानाय दिनो अर जेसकबनो फायार स्टेशन नंना नांनाय हायसा सिनो आन्दोलन जों मथाय आसुनो हामला दाउसा जरतै साब नायफैखा आरो दाबो सगरतै अ जागायाव आरखा दप्तर नोङो मिया हरनिसिमि लकेल उसि दङ सिनो पिएसनि आबनि परेव एसडिपिउ फाइका एसडिपिउ फाइमानि परेव एसडिएम फाइका मिया हरनो हाइपनो जों बरंनि जे कक सामा बायसिनि खाकसांनिया हाने बागै जों बरं जे सामानो जों सिनि दाबि रियासा जों याखारि रिया हैने दिनै फुङाव हांके डिसिएम तहसिल फायनाय चिनो जे दुकान खामजाकनो एनक्वायरि खाय थांगा কিন্তু এনকোয়ারি খাই जों गोबां मानुखा थांनायो वातै नबर कथर पावैनि 3 पानाय रक ताबसा जरतै 2015 के रां मानाय रक पन्त तंखो नक पुरा पाजाक थुमानि नक पन्त ग्रै आब्रं न सरिमे हंगा जों अ सरकार तामु आसा तांगो हानि बागै जों नायो अ जागा जेसको फायार स्टेशन नांथो जों गोबां मा कक बाजि जोंनो थकाय कक साइक्लांगो जों आबनो बिसासाय मिया जों ताबो बाहायनो दुकान खामनाय रं बोसोरनाय जों आबो जों ग्यारेन्टि रिमिया खूब जरेनो 2-3 हाजार आबो बाय आनि संसार चलिया आनि जेबाबा चिनि अरनि सम्पत्ति जे खामानि आबोनि जों माना नांनाय 100% माय फानो जों 50% फानो जों माना मुसुङो अबनो चिनि दाबि हामबाय